गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। एनडिएबिनि गायसनगिरि थामहिनबा बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरि रन्जन दैमारीजों लोगोसे सेन्ट्रेल जेलाव थानाय सा 59 बारग' एनडिएबिनि सोद्रोमाफोरा थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां जासिगोन। बे बाथ्राखौ बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिआर फेरेंगा एबा रनजित बसुमतारी बिथाङा दिनै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बे खामानिया जाफुंनो थांगासिनो दं होननानै बुंनायजों लोगोसे दिनै आरो गाबोननि गेजेरावनो गोबां दफाफोरा इमप्लिमेन्ट जानो थांगासिनो दं होननानैबो बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायबावो। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि बियो गासै बिटिआर एबा बिटिआरारिफोरनि स्वार्थनि थाखाय आरो 34 बोसोर बर' हारिनि थाखाय हाथियार लानानै सोमावसारनाय बिनि मोनसे फिथाइ होननानै फोरमायो। आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथांनो मैया 24 जुलाइ सनिबार खालि मोनाबिलि समाव बेरगाव महकुमानि सिङाव थानाय बायदि हारिनि फरायसा आफादफोरा ज' जानानै गांसे गोसोखां बिलाइ गथायदों। बिथांमोना बे गोसोखां बिलाइनि गेजेरजों थाबैनो बेरगाव महकुमाखौ फोजौखांनानै बेरगाव जिल्ला महरै फोसावनो दाबि खालामनानै बे गोसोखांथि बिलाइखौ गथायनाय जादों। मख'नो गोनांदि गोसोखांलाय बिलाइ आजावनानै बिथां जायगानिनो एमएलए थामहिनबा आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारीआ बुङो दि आसामाव गोदानै तामुलपुर महकुमाखौ जिल्ला महरै दाफुंनायाव लानो गोनां गासै खामानिखौ मदद खालामगोन होनना बिथांमोननि सिगाङाव रोखा फोरमायो। लोगोसे बिथाङा फरायसा आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि सिगाङाव बुंबावो दि साननैसोनि उनाव डिमाकुसियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगोन आरो बेवहाय फैयोब्लानो बिथांनि आखायावबो गांसे जिल्ला बिख'नाय दाबि बिलाइखौ गथायगोन होननानै बिथांमोननि सिगाङाव रोखा फोरमायबावो। आरो आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथांनो गोसोखां बिलाइ गथायखांनायनि उनाव फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा बुङो दि दानि बेरगाव महकुमाखौ थाबैनो जिल्ला महरै फोजौखांनांगौ आरो बे गोग्लैसोनानै थानाय ओनसोलफोरखौ एडमिनिस्ट्रेटिभ बिथिङाव गोख्रों खालामनानै गासै बिथिङावनो जौगाहोनाय राहा लागोन होननानै बिथांमोना फोरमायो। मख'नो नांगोन दि बे गोसोखांथि आर'जलाइ गथायनाय समाव डिमाकुसि दख'रा एबसुनि आफादगिरि मनज बसुमतारीजों लोगोसे आसाम बेंगलि इयुथ छात्र फेडारेशन, बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि सुक्राम बर', बाथौ गौथुमनि दैदेनगिरि, बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि, बिटिआर कलिता जनजातिनि आफादगिरि गणेश टेका आरो गोबां आफादफोरनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। दानिया गुबुन खौराङाव फैदो। मोनसे गिख्रंथाव जाथाय। गावनि असे बिसिखौ दानथारनो नाजानायाव 13 बोसोर बैसोनि सासे सिख्लासाखौसो गोबौ हाथियारजों गाग्लोबदों। जाय समाव दासान्दि रायजोनि खना खनला ओनसोलफोराव साखनद्रा सुबुंफोर फैनानै मानसि दानथारलाङो आरो बायदि बायदि मुवा बेसाद खावनानै लाङो। बेफोर जाथायखौ लानानै रायजो राजाफोरा गिखांनाय मोननानै गोबां जायगायावनो गामि गामि हरनि समाव सिखाव नेनाय एबा सिखावखौ नोजोर होनायखौ नुनो मोन्दों। बेबायदि समावनो मोनसे क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुगुजरा गामियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। बे जाथाया थांनाय हरनि 10:35 रिंगासोआव जानानै थांदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला गुगुजरा गामिनि गंसे न'खराव गोबारै गाबख्रावनाय खोनानानै गामिनि मानसिफोरा थांनानै नुहैदोंमोन जे सासे 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ सिखाजों आखाइ, गोदोना, खोमाखौ दानख्लाबनानै थैजों सिजोबनाय थासारियाव नुनो मोनहैयो। आरो बे जाथायनि सायाव गामिनि सुबुंफोरानो जाथायनि सोमोन्दै पुलिस बिफाननो खौरां हरो। नाथाय पुलिसआ हराव जाथायसालियाव सौहैदोंमोनब्लाबो मोजाङै नायबिजिरियाव आबुं जाथायखौ मिन्थि मोनाखैमोन आरो दायनिगिरिखौबो हमनो हायाखैमोन। नाथाय दिनै बे जाथायनि दायनिगिरिया गावनो सिखार जायो आरो पुलिस बिफाना जाथायथिलियाव थांनानै दायनिगिरिखौ गसाइगाव थानासिम हमना लाबोयो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।